नै सोगासिनो बेग आंबो सोखांबाय दा बावैसो गारियानो जागायानो थोआ हनै Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय नै हलिबाबो जों दिनैहाय न'आव थांनो नागिरदों आरोना स' जोङो नानि आं न'आव थांनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै सानदों बेनो जाहैबाय नोंथांमोनाथ' मोखांखौ केयार खालामना खालामा आरो जुदि खालामाखैबा दानिफ्रायनो खालामखादो मानो होननानै बुङोब्ला जों जोंनि मोखांखौ केयार खालामनाया एकदम मोस्ट इम्परटेन्ट मोनसे बाथ्रा स' बिनि थाखायनो जों मोखांखौ मोजां खालामनो बा फाखाबनो थाखाय जों बहा थाङो पार्लाराव थाङो स' बे पार्लाराव थांनो थाखाय जोंनो मा नांगौ सम नांगौ आरो लोगोसे रां नांगौ स' राङा बयनिबो आखायावथ' एभेलेबल थाबाय थाया बेनि थाखायनो आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय ओरैबायदि मोनसे मोजां प्रडाक्टनि बागै खोन्थागोन जेखौहाय नोंथांमोना खम दामावनो बा एफर्डेबल प्राइसआव नोंथांमोना न'आव थानानैनो गावनि मोखांखौ केयार खालामनो हागोन बेनो जाहैबाय निउडनि फेशियल किट स' बेयावहाय मोनद' बा 6 स्टेप्सफोर दङ बेयावहाय नोंथांमोना मोनफा मोनफाहै बेखौहाय इउज खालामनो नांगोन अब्लाना नोंथांनि जिथु स्किन बेयो ग्ल' खालामगोन शाइनिं खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोननि स्किना हेल्दि जागोन स' बेखौहाय माबोरैहाय इउज खालामो फैदो दानि आं नोंथांमोननो दिन्थिनि स' गाइस दायो फार्स्ट स्टेप नै क्लिनजिं मिल्क स' बेखौहाय आङो दायो इउज खालामगोन ओमफ्राय नै दायो आङो क्लिनजिं मिल्कखौहाय जेन्टलि आङो फेसआवहाय सार्कुलार मसनावहाय 2 मिनिट्स आङो मासाज खालामबाय ओमफ्राय बिनि उनावहाय कटन बा टावेलजों हुगारनानै लाबाय नै मोखाङा आंना बिराद सफ्ट जाबाय आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय आं दायो एक्सफलिएटिं फेस स्क्राबखौ इउज खालामगोन एगेन फेसआवहाय सार्कुलार मसनावहाय खालामगोन आरोना 2-3 मिनिट्ससो दोनगोन ओमफ्राय बेखौ दोननायनि उनावहाय टावेल बा कटनजोंहाय आरामसे हुगारगोन ओमफ्राय बेनि उनावहाय आरामसे हुगारखांनानै नोंथांमोना स्किनखौहाय ओरैबायदि मोजां फिल खालामगोन ओमफ्राय बिनि उनावहाय स्टेप नाम्बार 3 जाहैबाय मासाज क्रिम स' बेखौहाय जोङो मोखाङावहाय सार्कुलार मसनावहाय बा नेकआवबो फुनजागोन चिनावबो फुनजागोन न'सआवबो फुनजागोन आरोना ओमफ्राय बेखौहाय आरामसे सार्कुलार मसनावहाय 10 मिनिट्ससो मासाज खालामखांनायनि उनावहाय बेखौबो हुगारबानो जाबाय मोजां जिजोंहाय ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोना मिथिगोन मोखाङा ओरैबायदि सफ्ट जादों आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय फुननांगोन फेस मास्क स' बेखौहाय जोङो सिम्पलि अल अभार मोखाङावहाय जोङो फिंगारजों बा ब्रासजोंबो फुनजागोन बेयो गावनि सायावसो डिपेन्ड खालामगोन आरोना स' आङो आखाइजोंनो फुनबाय ओमफ्राय 10 मिनिट्ससो दोनखांनायनि उनावहाय जेब्लानाखि एसे गोरान जायोना अब्लाना बेखौहाय हुगारदो बा सोरबाफोर जुदि हुगारनायाव सुखुवाखैबा दैजों एसे सुनानै लादो अब्लाना नोंथांमोना मोखांखौ ओरैबायदि मोजां फिल खालामगोन ओमफ्राय बेनि उनावहाय फेस सिराम स' फेस सिरामखौहाय 3 बा 4 ड्रप्स लानानैहाय लाइटलि कभार खालामनांगोन आरोना मोखाङावहाय ओमफ्राय बेखौहाय नेकआवबो मासाज खालामजागोन ओमफ्राय उनावहाय आरामसे मासाज खालामनायनि उनावहाय नोंथांमोना स्टेप नाम्बार 6 सानस्क्रिन स' सानस्क्रिनखौ एकदम फोनथारनांगौ गासिबो मोखाङावहाय नेकआवहाय जेरावहाय साना नांगोन बा स' गाइस नोंथांमोनाथ' नुखाबाय माबोरैहाय न'आव थानानैनो नोंथांमोना पार्लारावहाय जाखिनि जोंनो सार्भिस होनाय जायो फेशियल खालामनायावहाय स' बे फेशियल किटजोंनो नोंथांमोना न'आव थानानैनो आरामसे खालामनो हागोन आरो लोगोसे बिराद मोजां बेनिफिटबो मोनगोन लोगोसे स्किना हेल्दि जागोन स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनानै होनाय दंखायो स' बेयावहाय थांनानै नोंथांमोना पारचेस खालामदो आरो इउज खालामदो ओमफ्राय गाइस नोंथांमोना नैखौ नुनो मोनदों ना आंनिया बिदिनो माहा सौदावना थायो मा जाना थायो आं पात्ताखौनो मोना बिदि जानानै थायो आंनिया गोथां गोसोम मोदोमाव लोदो मानसि नालाय बेबायदि सिन जानानै थायो नै इदि रायजों थांसै কেইটা আছে হিসাব কৰি কিনে দিয়ক 7টা नोंलाय माखौ जागोन নীলা পেকেটটো দিয়ক নীলা পেকেট চিৰা লায় বোলে চিৰা খাই বোলে চাও চিৰা খোৱা মানুহটো কেনেকে गाइस नायलाय बेसे बुरजा थायो ओरैनो पाम सोनानै होयो आं बिराद गोथाव मोनो नैबेखौ नोंनियालाय मा गाइस नायलाय आंना इमान गोथाव खोब गोथाव हलाय होमबा बाङाय जानो आंनो माबायसा मोनजादों
Ini mah bisa. Ayah, ini ya lal bahadur sastri. Putra ya. Pundung dong. Angkul dah na. Gimana menurut lu? Itu saat gimana sih? जों दा थास' बिथुरि खानो थांना बायदो बेयावबो दङ ना एसामा दालांखौ मोजां बनायना लायो sibu kagraya hoba moनलाय सेमब्रा ना sibu मोनलाय ओयाव न याव सिबुबो मोनो सेमब्राबो मोनो फैयो मा बुस्थु अ माबादोसो जाजायो जाजासिगोन ना आइलाय खिनियावसो दङ थास' बिथुरिया आइलाय गोरलै गोरलै मा बिबार मा जायो सिब्रु बिबारा अनला ओरैनो एवनानै ए ओइलाय कत' फेरला फेरला ओंखारनानै दङ कत' मोजां मोजां जानानै दङ नै दाउदै दैला गालांखोमानायफोरा बियो बोसोर जाबाय बियो जों दा गाइस नै दिंखियाबो खागोन दिंखियाबो रज'दो खागासिनो बाजैया नै खाना लाबोबाय मा एलबाम बाजै बाजैनि एलबामखौ नायदे गोदै गोबाबनो गोदै गोबाब पार्ट 2आवनो पार्ट 3 पार्ट 1 दंलै बा गोदै आरो गोबाब बेदर एवना मायदे जोंनिया साम' खिंखिरि ओरैनो उन्दुग्रा सबाय होबाय न' सबाय होबाय ओमफ्राय जानायखौ नायबाय थादो सबायदो साम' नै मोनफैखांनानै साम' जानोसै साम'दो सबाय ओइ जाबाय अमा बेदर मा बुस्थु संख्रि नाङाखैलै बाङाय नांगौमोन
같은 거 사줘 봐. Này thì ăn bát thằng cái bằng này không cái bát. Thôi. Câu hello bara bara là thật rồi. Ô bị thúc con ô cả bát thằng này cơ. Sao xem không ra? Ayo min nè. Ăn hẳn là lệ. Bữa bà phải là lẽ nhà sao mà? Ăn cứ được. Chứ sao mà này mình thấy đặt lên thang sao mà mà bà bữa đi bà mình gặp vậy. Mình thế. Ăn ở chứ dày mình sao mà còn phải đá này. Ra dùng nó này phải ý. Ayo, đúng làm chúng ta phải ăn cơ. Đúng mà ăn cái này bác giả là mình thế. Bị xỉu sao bé mày? Ra gươn mày ba. Ra nó ra này lại đặc lý đấy. Nó không ra đâu nào. À hả nè. Ăn cứ đổ chứ dày mình lấy. Bây giờ nhớ rằng hay là bắt lòng bắt à? Không được rằng là mày còn nữa. Hay ta ra nào. Bây sắp 이게 타네 강 무기 놓고 되겠다. Nó một lá bình. Ăn này, nó một bay ra luôn. Những dàn hay cái dàn chứ nào. Mấy số ba bút ra bài đi. Đưa số ra đâu?